Hi guys, welcome Narzary creators. Dan nोंथांमोनखौ बरायबाय आंनि बे Narzary creatorनि channelनि गेजेरजों। दा नोंथांमोननि गेजेराव दिनै मा टपिक्स लाबोदों बेखौ नोंथांमोना थारैनो मिथिया। थ' दिनै टपिक्सआ जाबाय जों माने बोरैहाय जों माने स्टाडि पलिउसन, साउन्ड पलिउसन जायोबा जों माने बोरै कन्ट्रल खालामनो दा विथ मबाइल फन, एन्ड्रइड स्मार्टफनजों। थ' गिबियावनो नोंथांमोना फरायोब्ला स्टुडेन्टबा थारैनो बुजि नायलांदो जोबनायसिम। दा नोंथांमोननि थाखाय हेल्पफुलनि थाखाय आं बेबायदि केरियार काउन्सिलिं, एडुकेशन डेभलपमेन्ट बायदि बायदिनि थाखाय आं माने भिडिअ लाबोनो सोनो जुजिगासिनो। स' गाइस स्टार्ट नाउ भिडिअस। दा जुदि फरायनायाव दावराव जायोबा जों मानो मोनसे साउन्ड जायखौ जों मानो होनानै कनसेन्ट्रेट स्टाडि बायदि बायदि खालामनो हायो। बेनि थाखाय जों मानो बेयाव टाइप खालामनो हागोन व्हाइट नइस होननाय मोनसे मिउजिक दं जायखौ जों कनसेन्ट्रेसन बा साउन्ड पलिउसनफोरखौ माने कन्ट्रल खालामनो हायो। बेखौ इयारफननि गेजेरजों नोंथांमोना इयारफन लानांगोन। इयारफनखौ जुदि खोमायाव सोनानै लायोबा बेबायदिनो माने BBC स्लिप बेबायदि इन्टारफेरेन्स जानो हागौ। स' नोंथांमोना माने नायनो हागौ बेखौ माने MP3 म'डआव जों माने खोनासंनांगोन। दा बेनि टपिक्सखौनो आं नोंथांमोननि लाबोदों। जों बेखौ इउटुबजोंबो सार्च खालामनो हागोन डाइरेक्टनो। दा इउटुबावबो जों सार्च खालामनो हायो डाइरेक्ट। नै बेयाव बेबायदि अपसन फैगोन, बेखौ लांनो हायो। दा बेबायदि इन्टारफेस नुजाबाय बेबायदि लांदो, ओमफ्राय इउटुबनि गेजेरजों डाउनलड खालामनो हादों। सरि गाइस, नेटआ स्ल' जागासिनो दङ। स' नोंथांमोना भिडिअ इन्टारफेस जाफैबाय, नोंथांमोना खोनासंनो हागोन। स' गाइस बेफोरबायदि माने साउन्ड फैगोन। बे साउन्डफोरखौ नोंथांमोना गोसो बायदि बबे समाव मा इउज खालामनो बेनि थाखाय नोंथांमोना बेनिफ्राय डाउनलडबो खालामना लानो हागोन। बा बेजों नङाबा दा गुबुन मोनसे राहा दङ जोंहा माने प्ले स्ट'राव थांनानै जोङो माने एप्स डाउनलड खालामना लांगोन। प्ले स्ट'राव नाय, दा बेयाव जों माने व्हाइट नइस स्टाडि फर कनसेन्ट्रेसन बेबायदि मोनसे खालामनानै जों माने इनस्टल खालामना लादो। बेयाव गेजेराव नै स्टाडि मिउजिक, बेखौ आं इनस्टल खालामदोंमोन सिगाङाव, बेखौ आं खोन्थिबाय। डाउनलड खालामना ला नोंथांमोनाबो। दा बेनि गेजेराव अपेन खालामदो। दा अपेन खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुजागोन। आं अलरेडि डाउनलड खालामबाय, स' नोंथांमोना डाउनलड खालामबा डाउनलड ला। दा बेयावनो फकास, स्टाडि, रिड, मेम'राइज, ओमफ्राय मा दङ सल्भ, लार्न। थ' बेबायदि माखासे माने साउन्ड दङ, बेखौ नोंथांमोना गोसो बायदि होना ला। लार्ननि थाखाय माबायदि केपासिटि जागोन नाय। सरि गाइस, माने अनलाइन खालामनाय अफलाइनबो जानो हायो, जोङो बेखौ अफलाइन। दा बेबायदि साउन्ड पलिउसन फैगोन, खोनासं। बेबायदि माने साउन्डखौ जों माने डाउनलड खालामना लानानै आपल'ड खालामनानै बा डाउनलड खालामनानै एप्स डाउनलड खालामनानै जोङो स्टाडियाव कनसेन्ट्रेसन खालामनो हायो। गुबुन गुबुन साउन्ड पलिउसन दङ, बेफोरखौ माने डाउनलड खालामनानै नोंथांमोना फल' खालामनो हायो। नोंथांमोननि मोजांनि थाखाय आं बेबायदि केरियार काउन्सिलिं बा जि एडुकेसन रिलेटेड जा भिडिअ बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो जुबिथ' नोंथांमोना मोजां मोनब्ला प्लिज लाइक, साबस्क्राइब खालाम, बे शेयार खालाम जुदि मोजां मोनबा। थेंक्स गाइस।